हेलौ खुलुमबाय नोंथांमोन गासिखौबो आंनि बे सानजारि हिर' ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनै जोंनि कलेजाव मोनसे हाबाफारि दङ एनुवेल स्पर्ट्सनि जोबथि हाबाफारि बायदियै दिनै हारिमु हान्जा सुरनाय। दा बेयाव आं थांनो थाखाय फुरा रेडि जाबाय। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालाबासिनो नायलांबाय थादो, आं देखायनोसै। सेल्फि स्टाइल मोननायबा गाहाम जागौमोन, खिन्थु अबाव थाखोथाय नागिरनानै मोनासै आं। बिराद खस्थ' जासिगोन बायदि मोनदों आं आखाइजों हमै हमै। सोरबा सोरबा सानदो जानांगौ न'खौ मानो देखायासै होननानै। आं गिबियावनो खोन्थाना होनि, न'आव बिराद बुरजा आलासिफोर फैनानै दंमोन, ओंखायनो भिडिअखौ आं न'आव बानायासै। सोरबा सोरबा गाहाम मोनाबो जानो हागौ, सुखुनाय मोना, बेनिखायनो आं डाइरेक्ट लामा ससेनिफ्राय बानायबोबाय भिडिअखौ, न'निफ्राय बानायासै। आरो टाइमबो गैखाला, 8टानिफ्राय जागोन होनदोंमोन, नै 7:50सो जाबाय। दा गारिजों थांनायावनो टाइमानो दा थोस्लाबा जाहैनो हागौ। बेनिखायनो आं इमारजेन्सि थाबै फैबाय आं। गारि नेगासिनो आं, मेजिक गंसेबो नुवाखै। 8टा जाबायानो, दा थांनायावनो आधा घन्टा टाइमाथ' लाखागोन आरो लेट जालायनोसैलाय। दायो सिमेन चापोरी मेन टाउन सफैबाय जोङो, जायखौ सानजारि नोगोर मुङै मिथिनाय जायो। नोंथांमोना जुदि नायनो गोसोबा इउटुबाव सार्च खालामनानै नाय, सानजारि नोगोर लिरनानै, अब्लानो जायगाखौ मिथिनो मोनगोन। खावसेयानो बर' दंजोबखायो बेयाव। टाउनखौ आं दिन्थिथ'ला, गारि सिङाव दं, एसे बिजि जायो। दायो आं सफैमारबाय कलेजनि लांगोनायाव। दा खिन्थु प्रग्रामा जाथ'वाखैनो, 8:15, 16सोआनो जाबाय, दाबो जाथ'वाखै। बिदिनो थाब फैलायनि थाखायनो मिटिंफ्रा थाब जानो नागिरा। मैया आं सानैसो मानसिफोरखौ खोन्थाहरबायमोन, साथ्रफोरखौ, जोंनि लोगोफोरखौनो खोन्थाहरदोंमोन आं। ग्रुपआव मेसेज हरनायखौथ' जेबो एक्सेप्ट खालामखाया, नायखाया। पार्सनेल खोन्थाहराबा, फन खालामनानै खोन्थाहराबाथाय बिसोर मानिनानै लानो नागिरखाया। मैया आं खोन्थाहरनायफोराबो दिनै फैनो हायासो जालायबाय। दा सानैसो मानसिफोरखौ नेगासिनो आं, बिसोर फन हरदोंमोन फैगासिनो होननानै। दा बिसोर फैखांनायनि उनावसो आंबो हाबैनोसै कलेजाव। दायो कलेजनि रुमाव दङ जोङो, फेसबुकआव आपल'ड होनो थाखाय रिल्स बानायगासिनो। नोंनि आंनि मोजां मोनज्लायनाया, बेनो सानसै। आरो बेफोरबायदि समफोरखौथ' मोननो थांखाया, बेनिखायनो बेबायदि समावनो होबाय रिल्स बानायनाया। दा फेसबुकआव होलायनोसैलाय। लोगोफोर दङ दा बाहेरायाव, माखासेफ्रा खामानि मावगासिनो, दसे उनावनो जासिगोन हारिमु हान्जा सुरनाया। एबार जागायहांबाय, दा लामायाव थांसिगोन। ओरै माखासेफ्रा लाबोगासिनो। दिनैनि हारिमु हान्जा सुरनाया खालि बर'निल' जानाय नङा, 3-4 कमिउनिटिनि मानसि दङ, नेपालि, बर', मिसिं, एसामिस। बिसोर गावबा गावनि ट्रेडिसनेल नेमखान्थि, मावनाय दांनाय गासिखौबो दिन्थिफुंगोन हारिमु दावबायनायनि गेजेरजों। दा एसामिसफोरनिया सिगांग्रो जाबाय, बेनि उनाव दङ मिसिं, थार्डआव बर', फर्थआव नेपालि। बिदि ग्रुप बाय ग्रुप राननानै होखादों, लाइन बाय लाइन। माइ गायग्रा फेस देखायबावा ओमफ्राय। फुल जाजोब्बाय आंना। माइखौ होफै देलाय। माखौ नांगौ?
ग्रुपा एबार जोंनि बर'फोरनि गावबा गाव कमिउनिटिफोरा आलदा आलदा ग्रुप बानायना लाखादों एसे जाम जाबाय गारि जोंनि ग्रुपा दावबायगासिनो एबार दायो उनखिजाय हौवा गोदान हिनजाव गोदाननि थाबाय ओरै सिगांखैजाय दंमोन ना गुरग्रा हान्जा जय हिनजाव गोदाननि जय हौवा गोदाननि जय हिनजाव गोदाननि जय ओरै सिगांखैजाय ना गुरग्रा हान्जा एसे सिगांखैजाय माइनाव बरायनाय दायो मेन र'डआव सफैबाय एसे गिनो गोनां गारिफ्रा थांलाय फैलाय एसेबो रेस्ट लानो नागिरा सिमेन चापुरि टाउनजों फाखोसे गिदिंनानै कलेजखौ ग्रोब हाबफिननाय जासिगोन एबार सिगांखै सोलिगासिनो ना गुरनाय मोसानाय आरो माइनाव बरायनाय लामाया ब्लक जाबाय एसे दिगदार जादों गारिफोरनि थांलाय फैलाय खालामनो थाखाय सिमेन चापुरि थाव दिपुनि साखाथियाव थानाय लामाजों हाबजेननानै दायो रेल स्टेशननि हाबग्रा लामाजों दिंग्रायबोबाय दा बेनि उनावहाय थोंजोङै कलेजसिम हाबहैनाय जासिगोन सैमाया नुना बारदावनानै सोंबाय दां
जों कलेजनिफ्राय फैफिनबाय दायो न'सिम थांनो प्रग्रामाथ' जोबथ'वाखैनोमोन कालचारेल कम्पिटिसन मोसानाय बादायलायनाय जागासिनो दंमोन बेट्रिया आंना जोबना होबायमोन बेनिखायनो आङो सुइस अफ जाजानो गिनानै दा फैग्रोबाय खिन्थु एसेल'खासैमोन जोबनोसैयानोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो कमेन्टआव फोरमायहरदो आरो मोजां नांदोबाथ' मोनसे लाइक होदो बास बाय बाय बिदिब्ला